साथाम साब्रै हौवा लानानैहाय बिमा माहारिखौ बदनाम खालामनायनिफ्राय जानगाराव थानाया मोजां। फार्स्ट टाइम लोगो मोनदों सासे बिनानावनि बार्थडे जादोंमोन हिमालय हटेलावहाय, बेवहाय फार्स्ट टाइम आङो बेखौ लोगो मोनदों। बिनिफ्राय बिनानाव हिसाबैहाय एसे माब्लाबा सावरायनाय जायो, खिन्थु आं बेखौ मोजाङै सोलिनानै दङ आं बेखौ सानदोंमोन। खिन्थु बियो दिनैहाय आङो जाबायदि खोनाबाय आरो दा प्रेजेन्टआवबो बियो सोरबा सासेजों दङ। साथामा अलरेडि गारखानाय, साथाम साब्रैनि हिन्जाव होननानै बिथांजोखौ दिनैनि दिनाव बुंनांगोन। आङो खोनानानै खुब दुखु मोनदों। आरो साथाम साब्रै हौवा लानानैहाय बिमा माहारिखौ बदनाम खालामनायनिफ्राय जानगाराव थानाया मोजां। नोंनि हौवाया बबेनि प्रपार आङो मोनथिजोबगौ दा दिनैनि दिनावहाय, सिगां मोनथियामोन। खिन्थु नोङो लाबाय जा जानानै थांबाय, नोङो बेखौ बेयावनो इनाफ खालामदो। नोङो सोरबा सासेजों दिनैनि दिनाव दङ, बेजोंनो नोङो अराय थादो आरो बार दाख्लामसै आरोखि। बर' माहारिनि बिमा माहारिखौ खालाय बिमुं दोननोहाय सेस्था दाख्लामसै, आं बेखौसो खावलायो। नों जे एसेबां इसोरा नोंनो मोजां महर मुस्रिखौ हरदों, नोङो बे इसोरनि होनाय महर मुस्रिखौ भेलुलेस खालामनानै आइजो माहारिखौ नोङो हाद्रि सारफावनानै नोङो गावखौ बिजनेसाव बाहायदों, खुद गावखौनो सेल खालामदों। वाव, मा बुंगोन ना? आङो इनायनो दुखु मोनदों। बियो सासे एलबामबो गायोमोन, वाट्सएपआवहाय बियो आंनो लिंक हरो, आं नायो, शेयार खालामोमोन फेसबुकफोरावहाय, डेभेलप जाथों जौगालांथों होननानैहाय। नाथाय दिनैनि दिनाव मा खोनानो मोनखो? खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। जोङो सिगांग्रोनो नुनो मोनबाय देरहासात इस्लारिनि मोनसे भिडिअ क्लिप, आरो बे भिडिअ क्लिपखौ लानानैनो पुर्निमा बरगयारिया जोबोद रागा जोंदों देरहासात इस्लारिखौहाय मैखोमनि फारसेथिंल' जानानै बाथ्रा बुंदों होननानै ना। जानो हागौ देरहासात इस्लारिया गासैबो बिनि डिटेल्सखौ मिथिखायो, आरो बिनि डिटेल्सखौ मिथिनायनि थाखायसो बेबायदि ससियेल मिडियाआव हगारनानै होदों। नंखाय नंदोंब्ला नोंथांमोना देरहासात इस्लारिनि दि इस्लारि भिडिअआवहाय थांनानै नाय, अब्लानो पुर्निमानि सोमोन्दै गासैखौबो बुफ्रुसारनानै होनायखौ नोंसोरो नुनो मोनगोन। दा जोङो खोनानो मोनदों पुर्निमाहा अलरेडि 3 फिसाय दंखायो, आरो जोङो खोनानाय बायदिब्ला बिनिबो बांसिन दंबावो। हारसा फुरसाबो बियो थगायनानैहाय रां रुफा खामायो, आरो फारसेथिं बियो गावनि देहाखौबो फाननानैहाय फैसा बुथुमो। जेखि जादोला ना, मैखोमाथ' बरबाद जाखाबाय, पुर्निमाजोंहाय बियो लुथि जाखाबाय, नंगौना नङा? दानिया फै जोङो पुर्निमानि सोमोन्दै एसे सावरायनो। पुर्निमाखौहाय नोंसोरो दाय गैया होननानै सानदों नामा? जोङो नुनो मोनदों ससियेल मिडियाआवहाय पुर्निमाया भिडिअ हगारगासिनो दङ, गावखौ दायनिफ्राय बारग'नो थाखाय, गावखौहाय दाय गैया दिन्थिनो थाखाय बियो भिडिअ हगारगासिनो दङ। नाथाय जोङो पुर्निमानि स्टेटासआव नायोब्ला पुर्निमाया मानसि मोजां नंखाया, आरो पुर्निमा बायदि मानसिया गावनो फिसायखौहाय चिरस्थाय लानानै थानो गोजोननाय गैया। जेरावहाय पुर्निमाया गावगानो भिडिअ हगारनानै बुंदों आङो हास्थायनाय बायदि फिसाय मोनाखै होननानै। दा बिनि फिसायफ्रा गासैबो लाक्जारियास गारि मटर गोनां, थाखा सम्पति गासैबो धोन सम्पति दंजोबो। दा बेबायदि फिसायफोरखौहाय पुर्निमाया मोजां मोनदों आरो बिसोरखौ बमब्रायदों। नाथाय हाबा जानोसै समावहाय थाखा फैसा सम्पति लुथिखांनानैहाय बिसोरखौ नागारदों ना। अब्ला बेबायदि आइजोखौहाय जोंनि समाजावहाय खुला हगारनानै दोननाया मोजां जादों नामा? रायजोफोर, पुर्निमाहा दाय दङ। सासेनि बारा फिसाय लायोब्लानो बेहा दाय थायो ना। आरो हौवाफोरखौसो बुंनो समायो 3 हिनजावनि फिसाय होननानैहाय, नाथाय 3 हौवानिसो हिनजाव बियो। अब्ला नोंसोरबो एसे साननानै नायदो, पुर्निमा बायदि मानसिया मा मावनानै, मा बिजनेस मावनानै बियो बेबायदि एसेबां धोन सम्पति बुथुमदों नोंसोरबो नाय। मैखोमा पार्लार खुलिनानै होदों, पार्लारनि थाखाय हाबो लानानै होदों, कार बायनानै होदों, धोन सम्पति गाननाय जोमनाय सना रुफा होदों। अब्ला पुर्निमाया बबेनिफ्राय फैसा मोनखो? सोरबा बुंदों मैखोमा UPPL निफ्रायसो थाखा मोननानै बेफोरबायदि खामानिखौ मावनो हादों। अफकर्स जानोबो हागौ, नाथाय जेरैखिया मोनना जाथों, नाथाय पुर्निमाया सासे देहा फालांगि मानसि।
पुर्णिमा बायदि आइजोखौ समाजावहाय बेबायदि हगारबाय थायोब्ला दा साब्रै साबाल' नुदों नोंसोरो बिनिफ्राय बांसिन आरोबाव बियो बमब्रायनानैहाय थाखा लुथिबावगोन नायलांबाय था आरो बेबायदि आइजोखौ जुदि आयेन मथे साजा होनायनि जेबो राहा लायाब्ला जोंनि बर' समाजावहाय बेनिफ्राय बांसिन लाइमोन सिख्लाफ्राबो उनावहाय बिसोरबायदिनो सोलोंबावगोन दिनै गाबोन इउनिसेक्स सेलुन बेफोरबायदि ओंखारगासिनो दङ दा बेफोरखौ लानानैनो बिफ्रावनो थाङै थाङै बिसोरो खोथा बाथ्रा मोननानै बुद्धि मोननानै बेनिफ्राय बांसिन आरोबाव सोलोंबावगोन मानो होनोब्ला खोथाया जाहैबाय रावबो दायथ' लाया बेबायदि बिबिचार मावब्लाबो गाज्रि खामानि मावब्लाबो नायग्रा रावबो गैया आरो दायथ' लाग्रा रावबो गैया होननानैहाय बिसोरो खामानिखौ मावगोन अब्ला बेनिफ्राय होबथानोब्ला जों बेबायदि गाज्रि आइजो मानसिफोरखौहाय दबथायनानै दोननांगौना दोननाङा रायजोफोर नोंसोरबो एसे बिजिरनानै नाय दानिया जों फैदो ओरैहाय मैखोम बसुमतारी आरो दिपेन बर' सारनि मोनसे अडिअ रेकर्डखौ लानानै गोबां समाजावहाय पलिटिक्सनि बेलायावहाय दावराव दावसि जागासिनो दङ दा बे अडिअ रेकर्डखौ लानानैनो जोंनि आबसुनि माखासे आफादगिरिफ्रा इउटुबार्सफोरखौहाय वार्निं होदों नाथाय गासैबो इउटुबार्सआ बेबायदि गेरेन्टि मावो बे नङा आदै सासे सानै इउटुबारा मावो जानो हागौ नाथाय साफ्रोमबो इउटुबारा बेबायदि मावा जोंनि बर'नि गेजेरावबो हाजार हाजार इउटुबार्स दङ आरो गुबुनफ्राबो गोबां लाख लाख इउटुबार दङ थेवबो बेफोरबायदि जानायखौ जों नुनो मोना नाथाय जोंनि बर'नि समाजावल' बेबायदि भाइरेल भिडिअनो बेबायदि गाज्रि गाज्रि भिडिअनो सरखारखौहाय लाजि फोनांनाय सरखारनि हेंथा भिडिअ हगारनाय बेफोरबायदिखौ जों नुनो मोनदों गुबुनफोरनि स्टेटआव गुबुननि हारिनि इउटुबाराव जों बेबायदि भाइरेल भिडिअफोरखौ नुनो मोनाखै जाहोना जाहैबाय बिसोरो थाबैनो दायथ' लायो आरो डिसिसन लानानै बिसोरबायदि गाज्रि भाइरेल हगारग्राखौहाय हमो थिग बेबायदिनो आंबो सानो जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय जाय मानसिया मेगन सानानै हिंसा गोसो लानानै फार्स्ट टाइम अडिअ भाइरेलखौ एडिट खालामनानै ससियेल मिडियायाव पाब्लिश खालामदों बेबायदि इउटुबारखौ हम आदै जेब्लासिमहालागै बे इउटुबारखौ हमा अब्लासिमहालागै समाजा माब्लाबाबो समाधान जाया आं सानो बे इउटुबारा माखासे पलिटिक्सजों सोमोन्दो दङ आरो पलिटिक्सजों सोमोन्दो थानायखायनो बै मैखोम बसुमतारीया जे भाइरेल जाबाय बिजों लोगोसे बिनि भाइरेल आरो हाग्रामानि भाइरेलखौहाय खोमोरनो थाखाय इउपिपिएल खौ बदनाम खालामनो थाखाय बे इउटुबारा बे अडिअ रेकर्डखौहाय हगारनानै होदों नङाब्ला मानो हगारनोमोन ना बाथ्राया एसेबां दावरावबो जानाय नङामोन बे पलिटिक्सनि थाखाय मोनसे इउटुब सासे सालायग्रा आननन बेबायदि मानसिया अडिअ रेकर्ड ससियेल मिडियायाव पाब्लिश खालामना होनायनि थाखायसो बे दावरावआ जादों दानिया ओरै फारसेथिं फैदो जोङो राकेश ब्रह्म आरो बिक्रम दैमारिया राकेश ब्रह्मनि अमा फाननायखौ लानानै जे बाथ्रा बुंदोंमोन बे बाथ्राया बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय दा बिनि खेंफोरथिखौहाय आइजो आफादनि आफादगिरि इउपिपिएल आइजो आफादनि आफादगिरि मीना मेडामा खेंफोरथि होनानै होबाय खोनासं नोंथांमोनाबो बिनि भिडिअखौ जोबजासिम मानेनि बाथ्राखौथ' मा बुंबावनो आङो बेखौ लेखा गोरों होननानै आं मानियो आरो आंजों गाज्रिबो नङा रायदावोबो आब' होननानै फंबाय हिसाबै आं बेखौ खावलायनो लुबैदों माने राकेश ब्रह्मनि जे अमा राननाय बेखौ जे बिथाङा फल्स बाथ्रा बुंबाय आं बेखौ खावलायनो लुबैदों फंबाय बिथाङा लेखा गोरों गथ' हिसाबै जानला मेला दा बुं आं बेखौ खावलायनो लुबैदों मानो होनोबा बे अमाखौ साप्लायारानो डाइरेक्ट गारियाव दिखोनानै लानानै फैखानायखा आरो दाखालिबो आङो नैबे 13 नम्बर समस्तियाव रानदों डाइरेक्ट बिथांमोना साप्लायारानो लानानै फैदों बेखौ राकेश ब्रह्मआ बाया मालाय साप्लायारासो बायो बेलाय इएमआ बहानि अमा बायनांगौ सोरनावबा बाखि लानानै होदों माबा होदों सोरबा बुरैनाव बाखि दङ एकदम नंखाय बाथ्रा बियो दा बेखायनो आं खावलायनो लुबैदों
फंबाया जानला मोनला बुङालासिनो एसे सिन्था खालामथोंसै दाना गिदिर गिदिर लिडारफ्रा गावसिना BPF ना फैजोब्बाय दालाय मानो दाख्लै नमिनेसनावबो जोंना आदा खाम्फाया मानो थाफायाखै बेफोरखौ एसे नोजोर होबानो जायोना गोबां लिडारफ्रानो गैयामोन ना मानो फैदिया बेखौबो एसे साननानै नायथों दा ओंखायनो खावलायनो नागिरदों जोंहा मानगोनां बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांखौबो फल्स रावै दाखालि फैफिननो हासिगौ होननानै आब' प्रमिलाया बुंलायबाय आं आब'खौबो खावलायनो लुबैदों मानो होनबा जों क्लास 5 बा आब'आ लिडारखामोन ओमफ्राय आब'आ माने लेखा गोरों मानसि MLA जालांबाय मन्त्रि जालांबाय गोबां खामानि मावलांबाय बर' आइजो हिसाबै जों बेखौ बिराद बाख्नायो सनमान होयो नाथाय नंखाय बाथ्राखौ दा बुंथों आब'आ माने चन्दन ब्रह्म सारा माब्लाबाबो UPPL निफ्राय थांफिननाय बाथ्रायानो गैया मानो होनबा बिथांनि खुगानिफ्राय बिथाङा बुंगासिनो दङ जे आं माब्लाबाबो थांफिननायखौ सिन्था खालामाखै होननानै दा बेखायनो आं खावलायगोन मानगोनां बे बारग' मन्त्रि MLA फोर सार आरो मेडाम मोनहा जानला मोनला UPPL नि बागै बा जोंहा मानगोनां प्रमद बर' दैदेननाय बे पार्टिया माब्लाबाबो नोरजिया नङा गोख्रोङैनो दं आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जासिनदों BPF नि गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्रानो फैबाय दिनै चन्दन ब्रह्ममोन आरो एसे बावैसो उनाव फैबावगोन सोरबा आं बुंथ'ला बुंबाबो दानो न'आव थांनानै दंहैलायगोन बिसोरो आं बेखायनो खावलायबाय जाहाथे बेफोरबायदि नंखाय बाथ्राखौ दा बुंथों बेखिनि बुंबाय जोङो नुदों बेयावहाय बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो चन्दन ब्रह्मखौहाय UPPL निफ्राय BPF आव फैफिनसिगोन होननानै बुंनाय रावा ससियेल मिडियायावहाय गोसारदोंमोन दा बे बाथ्राखौ लानानैनो मीना बिथाङा बेयावबो सरजाबफानायखौ जोङो नुनो मोनदों नाथाय BPF पार्टिनि माखासे लिडार्सफ्रा मानो साननो रोङाखै आरो बै जे चन्दन ब्रह्मआ BPF आव फैगोन बे बाथ्राया थार ना निस्सय थार नङा प्रमिला रानी ब्रह्ममोन बायदि सासे बुरै बैसोनि मानसिया पलिटिक्स गेलेनोबो समायला आरो बेबायदि रायजो राजानि साव लानोबो समायला दा प्रमिला रानी बायदि मानसिया जिरायनानै थानायनि सम जाबाय ना आरो बेबायदि एलिगेसन रायजो राजानि सिगाङावहाय बाथ्रा बुंनाया मोजांबो नङा अब्लालाय बे इयुन जोलैखौ प्रमिला रानीमोन बायदि मन्थ्रिया मा फोरोंनो जोङो रोखा रोखा नुखायो ओरैनो नुखायो जोङो UPPL नि माखासे दैदेनगिरिफोरनि भिडिअखौ नायनानै मिथियो दे चन्दन ब्रह्मआ माब्लाबाबो BPF आवहाय फैफिननो थाखाय UPPL आव हाबाखै बिक्रम दैमारियाबो ओरैनो आन्दाजैनो बे बाथ्राफोरखौ बुंदों जानो हागौ नाथाय सिङाव दे मा सोलिदों बेखौ बेबो मिथिया बिक्रम दैमारिनि थांखिया जाहैबाय आं थिकादारखौ माब्रै मोनफिननो कास्टम बसुमतारिनि थांखियाबो बेनो माब्रै आङो पलिटिकल गार्दिखौहाय बिबान मोननो माब्रै आङो पलिटिकेलजोंहाय सरजाबनानै थाफिननो हायो BPF देरहायोब्ला मालामाल रांखौ गान्थु लानानै उन्दुगोन बिसोर बेनिखायनो रायजो राजाफोरखौहाय गुंग्रा बानायनो नागिरो गाइस मिथिबायना नोंथांमोना जुदि नंखाय सानदोंब्ला नोंसोरो भिडिअफोरखौ नाय जायफ्रा ससियेल मिडियाजों एक्टिभ दङ बिथांमोना मिथिखायो दिनै आं जोबनायाव बेखौनो बुंनो सानबाय पुर्णिमा बरगयारी बायदि आइजोखौ जोंनि समाजावहाय लाइ होनो नाङा हमनांगौ रायजोफ्रा आरो जुदि रायजोफ्रा बेखौ हमाब्ला ओरैनो सालान हगारना दोनोब्ला बर' हारिनि गेजेरावहाय माब्लाबाबो गाज्रि मावनायाबो जोबनाय नङा सोर सोर बायदिजोंहाय पुर्णिमाया लोगो जायो नोंसोरो बिनि स्टेटासआव थांनानै नाय अब्लानो नोङो मिथिनो हागोन गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बर' हारि जय जाथों जय बर' हारिनि